मानो दाबो सफैला दखानाव थांनाय मानसियानो थारैनो आं दिनै न'आव फैनो मोनमारबाय उर्मिला आं ओरैबायदि खुसि दिनै खुसिखौथ' मोनखागोन दिनै नोंसोर सफैबाय आयै सफैबाय बायै नोंलाय माथो बुरिलांबायलै बुरिगोन मायाबा थारैनो आयै एसेबां बोसोरनि उनाव नुबाय नोंखौ आंलाय लैथोसि बाजैखौबो नुगोन सानदोंमोन अबाव नुनो बेखौलाय नोंसोर फैगोनखौ मोनथिनानै बियो थांबाय आरो मा अबाव थांखो न'आव खारथ'हैबाय आरो नोंसोर फैगोनखौ मोनथिनानै आयं नोंना बिहामजोआ एथ' गाज्रि आरो जोंफोरखौ फैगोन होनना मोनथिनाबो बिदिसो खारना थाहैबाय आरो र' आं खिन्थु बाजैनि सिगाङाव फैगोन होननानै फन खालामाखै दे आयै दाखालि बावसो खालामदोंमोन ओमफ्राय आरो आं बुंहरदोंमोन बे साननैसोआ थांथ'आरो बाजै होननानै माने बोथोराबो गाज्रिथारमोन ना नोंसो खिन्थायाखै नाथाय आं खिन्थादोंमोन ना दहाय नोङो फन हरनाय लोगो लोगोनो आं बुंबाय बिजुलि मोना फैयोनो दिनै होननाय लोगो लोगोनो माबा नारेंखला हानबाय आरो न'आव थांबाय नारेंखल लाङाखै माबा माइब्रा माइरंबो लांदों खुमब्रा लांदों जोगोनार लांदों आरो लाङाखै सब लांजोबदों मा लैथोसि बाजैया थारैनो आं फैगोनखौ मोनथिमारनाय होनबालाय मानोथ' न'आव खारखो बेलाय आं फैगोनखौ मोनथिनाबो लैथोसि बाजैयाथ' आंखौ निमाहा होदों होनना बुंदोंमोन नाथाय मानो बिदि खारखौ दे आं दुखु मोनबायलै आसरित मोनबायहाय आं आयं नोंनि बिहामजोखौ बिदि खारना थाहैलायो आरो आलासि फैगोनखौ मोनथिनाबो बिजुलिया एसेबां बोसोर फैयाखै न'आव मानोथ' बिदि खारनांगौ दिनै थै मोजां खालामासै बियो मोजां नङाहाय आंना बिहामजोआ आयं गोसोआनो बेसेबा गेसाव आंखौथ' नायनोनो हाया सानफ्रोमबो आंखौ रायबाय थायो उर्मिला बेसे थौ न'आव जिरायथां औ दे जिरायहैथां जाबायसो थां जिरायहैथां थौ लैथोसि बाजैया बेफोरबायदिमार आरो आं फैगोनखौ मोनथिनाबो बियो बिदि खारना थाहैदों आसरितसो मोजाङै गोरोबलायना थागोन सानबाय बिदिसो खालामबाय होमबा मिसाखौनो फनावलाय माथो गोदै गोदै बुंहरसोदोंमोन आंखौ दालाय माथो आं फैगोनखौ मोनथिनानै खारना थाहैखो न'आव नोंहाबो जिरायहैदो आयै थारैनो लैथोसि बाजैया आं फैगोनखौ मोनथिमारनाय नों खिन्थामारनायमोन ना मोनथिदोंहाय मोनथिदों जाहोनो गिनानै थांबाय आरो जाहोनांगोन बेदर जाहोनांगोन ना नोंसोरनो एसेबा खिरफिनथारसो नोंनि लैथोसि बिबाजिया बिदिबा होमबा बेयो जोंफोरखौ जाहोनो गिनानैनो खारबाय आरो जोंथ' जानो फैयाखैना आयै दिनै बेसेबा गोबाव जाबाय नोंसोरखौ नुयैया गामिखौ नुयैया न'खौ नुयैया बिनिखायनो गोसोखांनानै होसो होसो फैदों आङो सिगांफोर जालांबाय होननानै गासैखौबो बावनानै फैदोंमोन आङो नाथाय बाजैया बिदिसो खारना थाहैबाय आरो आरो न'नि मानसिफोराबो साला एथ' फैसा गोनां धोनि मानसि मागोनि थाखाय जोंहानियावसो नारेंखल बिदों माइब्रा माइरं बिदों गावस्रा बायना लानो हाया नामा बायना जानो हाया नारेंखलखौबो थाइब्रै मानि लांदों बेथो दे नारेंखलखौ लांदों जेबो नङा माइब्रा एसे माइरं लांदों जेबो नङा थेवब्लाबोथ' उनावबाबोथ' लांनो हायोमोन ना आं फैगोनखौ मोनथिनानै मानो बिदि खारनांगौ बाजैया बेखौसो दुखु मोनदों आङो जागोन दे आं बाजैखौ फनबो खालामला नंबारगौ आयै आं दुखु मोनबाय बाजैखौ मालाबाबो फन हरला आङो आरो गावगाया फन हरबाबो रिसिभ खालामला आङो बाराबा बिजि खालामना दोनगोन आङो दोनहाय बिजि खालामना दोनो ना मा दोनो रायज्लायनो नाङा बेजों मोनथिबाय नों मोजां सानदों हा खोब मोजां सानो माथो नोङो उदां दा नों फैनायखौ खोनानाय लोगो लोगोनो जाहोनो गिनानै खारबाय आंनोबो थाइसेबो होलाङाखै मोनथिगौ ना बिनि दाउ मानैसो दङ बेखौनो बुथारना जाहोनांसिगोन नोंसोरनो नाङालै आयै जेबो नङा आं बायनो फैसा होगोन दे नोंनो नाङा दे मालाय गावगाया फाननो दोनदों खोमा बिदि सिरि सिरि बुथारखुमानानै जाहोबा आरो माबा सानगोन बियो गाज्रिसो मोनगोन खोमा नाङा दे बासो जागोन दे आयै गांजेमा गोसोम रानि आं दिनै न'आव थांगोन दिनैनो थांसै आरो आयु साननै थाबायानो मानोथ' थांनांगौ दानोलाय साननैसो थाबाव आरो नाङा दे आयै जोंहा आलासि फैनो गोनां दङ माने बिजुलिया फैगोन होनदों दिनै नङाबा गाबोनफोर फैगोनानो खोमा बियो बेनिखायनो थाथ'ला दे गाज्रि मोनगोन ना आरो आयौ फन खालाम दिनै फैयाबालाय दिनै थांनाङा दिनै फैयाबोथ' जानो हागौना बिसोरो गाबोन फैगोन होनबालाय गाबोन थांदो नोंहाबो जुदि दिनै फैयोबा मा जागोन गाज्रि मोनगोन माथो आंखौ लोगो मोनाबा नङाबा आङो बिजुलिखौ खेबसे फन खालामनि मालाबानो फैनो गोनांमोन माबा सान्दुं दुङैखाय बोथोरा एसे गाज्रिखाय हौवाया फैया होनबाय थादोंमोन सान्दुं दुंबासो फैगोन होनना बुंदोंमोन दा दिनै सान्दुं दुंदोंना मा थिग फैनोबो हानाय आयौ माथो नाम्बारानो माबा बिजि बिजिसो बुंबाय थाबायहाय हरबावनि र' खेबसे आयु माबा बिजि बिजिसो बुंबाय थाबायहाय ओइ आब' नोंसा बिखुनजोनि नाम्बाराव फन खालामदो बिनियाव सोंहर फैगोन ना फैया हरनि र' बिनियावनो फन हरनाया मोजां जागोन नांदों र' बिनियाव हेलौ मा खालामदों आयै दङ मा खालामनो खामानि मावदों आरो
आयै माबा आं बिजुलिनो फन हरदोंमोनलै फनानो नाङाखै माबा बिजि बुंबाय दङ बिसोरो फैगोनसो नामा एबा दिनै नोङो फन हरदोंमोन ना हरदोंमोनथ' र' फैयानो दिनै माबा सानथामसोनि उनावसो फैगोननो माथो सान्दुं दुंबानो फैगोन होनना बुंदोंमोन मानोथ' सानथामसोनि उनावसो फैनो जालायखो आरो माबा हौवाया एसे लोमजादोंनो डक्टरनियावसो थांदोंनो बिसोरो दिनै मा बार दिनै बृहस्पतिबार माबा बिसोरो समबार नङाबा मंगलबारैसो फैगोन होनना बुंदों दे होमबालाय आं बिसोर फैगोन होननानै दिनै थांनो सानदोंमोन होमबा आयै आं दिनै थांथ'ला दे माने आइमोना आंखौ थानो थिनबाय दङ ब्रा ब्रा खालामबाय दङ दे थानो होदोबालाय थाबानो जाबाय आरो माबा बिजुलि मोना समबार नङाबा मंगलबारै फैगोन होनदोंना आं होमबा समबारै थांगोन दे आङो खबर हरगोन दे माला फैयो आयै बिसोर फैगोन होनबानो नोङो आंनो फन हर दे फैगोन होननानै होमबानिया थांगोन आङो दे जागोन दे फैनो नागिरबानो आं नोंनो फन हरगोन दे दा दोनथ' दे ओमफ्राय नों ओंखाम जाबाय जायाखै जाथ'वाखै आङो दे दोनदो रायज्लायबाय थानो सम गैया आंहा बोरमा नायनो थांनि आङो दे बे बिजुलिया लैथोस्रि बाजै होननानै नोंखौ नागिरबाय दङ ना आरो लैथोस्रिखौ मोजां मोनग्रा जाबायमोन ना बियो दा दिनैनिफ्राय अर लागायना होबायना आङो बे बाजि लैथोस्रिखौ ना गथ'बो जाया मुंबो जाया साला दासिमबो होखारनोसो नाजाबाय दं आं बेखौ बयनिबो नोजोराव गाज्रि खालामगोन आं बेखौ आंहा राहियानो मिलायथाराहाय बे लैथोस्रिजों आरो सासेफोर गथ' जाबालाय एसे बेलेग बाथ्रामोन दा गथ'बो गैया माबो गैया बे बाजि मानसिखौलाय मानो लाखिबाय थानो दे जोंहा रामोनदानि थाखाय बेलेग नायगोन ना बेलेग हिनजाव आंखाल नाङाखै आयै नों लामायावसो दंफैयो आरो नोंखौ गाबज्रिबायसो दंमोन आङो नों खोनायाखै आरो फनसो रायज्लायबाय दङमोन आङो सोरजों रायज्लायनायमोन नोंसा बाजैजों रायज्लायदोंमोन आङो लैथोस्रिजों लेंहरदोंमोन आङो नोंसोर फैनायखाय मानोथ' लिंहरनांगौ दे जोंफोरखौ फैदों होनना मोनथिनाय लोगो लोगो जुदि बियो खारदोंबा नों मानो लिंनांगौ नोंबो बुंबायना नायनो लुबैदों होननानै बेनिखायनो लिंहरबायमोन गैया फैयानो आं लिंहरबाबो फैया आं बुंबाय बिजुलिमोन फैदों नोंखौ नायनो लुबैसोदोंनो बिजुलिया न'आव फैदो बिहामजो होनना बुंबाय माबा थाङा आं दानो होननासो बुंहरबाय माबा समबार नङाबा मंगलबारफोरैसो फैगोननो बा बे लैथोस्रि बाजैया एसेबां बेफोरबायदि आरो नाङा दे फैनाङा दे बियो माब्ला फैगोन होनदों समबार मंगलबार जोंफोर बिनि सिगांनो थांगोन जोंफोरखौ फैनाय लोगो लोगोनो जुदि खारदों नों लिंबाबो जुदि बियो फैयाखैबा माबायदि मानसि जानांगोन बेयो आयै बेसेबा खुसि जानानै फैदोंमोन आंथ' बे लैथोस्रि बाजैखौबो दङ सानदोंमोन न'आव मानो बिदि आगोलथ' बिदि नङामोन बाजैया जोंसो एसे बोरैबामोन दा मा जालांखो बे मानसिया आगोलनिफ्रायनो सैथानखाहाय नों हमनोसो हायामोन थेवब्लाबो जोंफोरखौ बिदि खालामथारबाय आरो आलासि फैगोन होनना मोनथिनाबो बिदि खारदों आरोबा आरो बेलेगबा बेलेग आं फैदों निमाहा बिलाइदों आं बिनियाव मबाइलावबो निमाहाखौथ' बियो होदों होनदोंमोन जुदि आंखौ निमाहा होदोंबालाय मानोथ' खारखो दे न'आव बादो मोजां नंखाया बियो नुनायावसो ओरैनो आब्रि ब्रि नुयो सिं सिं हांगाथिक मोनथिगौ ना फानना जागोन नोंसोरखौ मालाबा मोनथिबाय बेफोरबायदि मानसिजों मोजां जाना थास्लायस्लाय गाज्रि जाना थानायानो मोजांसिन ओमफ्राय रामोनदा आदायाबो आंखौ फैबाथाय बिदि खारगोन खोमा न' रामोनदायाथ' बिदि नंखायामोन नाथाय बेखौ हाबा खालामनायनिफ्रायसो बियो गोसोआ सोलायबाय नङाबाथ' आंनि गथ'आ आलु बायसिसोमोन मोनथिगौ ना रामोनदायाथ' फैसा सोना हरोआनो नाथाय बे लैथोस्रिया जाजोबना दोनो न'आव खरसाखौनो खालामनो नागिरा आंसो जोगोनार फाननानै खुमब्रा फाननानै दाउ अमा फाननानै खरसा खालामो मोनथिगौ ना मालाबा हाजिराबो मावनो थाङो आंसो जाहोबाय दङ मोनथिगौ ना माथो खालामबावनो आयै दे आयै आं नोंनो फैसा हरनि नोङो सगाव बेदर लायनो थां आं लायामोनहाय आइ बे लैथोस्रिनि दाउखौनो बुथारगौमोन आङो नाङा आयै नाङा जाया आङो बिनि दाउखौ आं नोंनो फैसा होनि नों लाबो ओमफ्राय बिसोरलाय माथो खालामबाय दङ बिसोर सानैया मबाइल नायबाय दङ लाबो अब्लालाय फैसाया उफाय गैया फिसालायाबो सोलायबाय बिहामजो गाज्रि मोनबा बिदिनो आरो माथो बुंबावनो आरो आं आयै नाथाय आं बेफोरबायदि नङा मोनथिगौ ना आगोलनि आं एसे बोरैबामोन नाथाय दा बिदि नंलायानो आं गोबां सोलायबाय मोजाङानो आइ नोंनि बायदियानो जानांगौ हेलौ अनजिमा बेसेसो सफैखो नै आङो सगाव मोनफैबायानो माबा मा होनो आंनो मेथाइ लाबोफादों ना औ लादों दे सना दे होमबाना उनाव रायज्लायगोन दे न'आव मोनखासिगोन बारा गोबाव गैला बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुसिगोनलै नोंसोरखौ बेसेबा गोसोखांबाय थायो एबार खिन्थु मागोनि उनावसो थांनो मोनगोन दे नों सना दे जागोन दे होमबा दोनथ' दे एबार खिन्थु आं न'आवबो थांगोन दाथ' बेसेबा बोसोर जालांबाय न'आव थांनो हानाय जाबाय आङो
न'आवबो थांनो लुबैयोना आइखौबो बेसेबा नायनो लुबैदों आङो। आइयाबो आरो गांजेमा गोसोम रानिखौ थांजानो गिनानै आंखौ थांनोनो होआ। आयै एबार थांगोन र' आङो। नोंनि बिहामजो अनजिमाखौबो लांफागोन आङो। बिजुलि मोना फैबाथाय दासिमहालागै न'आवसो सहैबायमोन आङो। नाथाय बिसोर फैयासै नालाय बेरायनो मोनबाय आरो ना। बिदिनो सम सम बेरायनो मोनांगौलै आब'। बेलाय माथो गांजेमा गोसोम रानिसो। जायखौबा लोगो मोनजानो गिनानै आङो बांद्राय बाहेरावनो ओंखारा। दिनैलाय मानो नुलाबायखो? अनसुमा नोङो? अनसुमा नों अबाव खाना थाहैनायमोन आंखौ नागारनानै? बेसेबा बोसोरनि उनाव दिनै नोंखौ नुबाय आं अनसुमा। नों आंखौ एसेबो गोसोखाङा आरो नों गथ'खौबो गोसोखांमारा सानसेबो? मा जेबो बुङा नोङो अनसुमा? नों अबाव खाना थाहैनायमोन? प्रेगनेन्ट समाव नोङो आंखौ ओरैबायदि खालामदोंमोन अनसुमा। नोंना गोसोआ माबायदि एसेबां अन्थाइ बिखानि बोरै जानो हागौ नोङो? आं नोंखौ सिनाय हाया। सोर नोंलाय? मा होनदों नोङो अनसुमा? नोङो आंखौ सिनाय हायै जाबाय? सिनाय हायैबायसो नोङो नाटक दिन्थिफ्लादों आंनि सिगाङाव? नोंबो मिथिगौ आरो आंबो मिथिखागौ मिथिबाय। बेनिखायनो नाटक खालामनाङा आंनि सिगाङाव। सानसे समाव नोङो आंखौ गुवाहाटियाव लांदोंमोन, हाबा खालामदोंमोन, प्रेगनेन्टबो खालामदों। बेफोरखौ नों बावजोब्बाय? नों बावाखै, नों ओरैनो एक्टिं देखायफ्लादों नाटक। अनसुमायालाय माथो नोंनो? आंबो फट' नुदोंथ' गांजेमा गोसोम रानिनि फट'। नोंलाय मानो थगायदों अनसुमा? जानो हागौ अनसुमाया आं बायदि नुनायाव महरा गोरोबो, थेवब्लाबो आं अनसुमा नङालै। आंनि नामा खोरोमसो, अनसुमा नङा। खोरोम? जेबो खोरोम सोरोम नङा बेयो लैथोसि आब'। बेयो अनसुमायानो माबायदि अन्थाइ बिखानि मानसि नोंलाय? थाङा दे, आं नोंजों थांला, मिथिबाय? नाङा, आंनो नोंखौ नांला। जायजोंबा संसार जाबाय दङ बेजोंनो मोजाङै जाना थादो। ओइ, मा जानला मानला बुंबाय दं नोंलाय? आं अनसुमा नङा, आं खोरोमसो। नोमफारोम होनना बुं नोङो, नोमफारोम। लाजिरोङि मानसि, प्रेगनेन्टखौबा हले खालामनो हादोंमोन आंखौ? नों जुदि आंखौ नागारनो सानदोंमोनबा मानो आंखौ प्रेगनेन्ट खालामनायमोन? खोनासं अनसुमा, नों जायजोंबा दा संसार जाबाय दंना बेजों नों जोबोद मोजाङै संसार मोनजागोन सानदों नामा? पाप होननायखौ नों मिथिगोना मिथिया? पाप होननाया दंखायोना, बे पाप होननाय बुस्थुआ नांखायो। इसोर दङ सानिफ्राय नायगासिनो। पाप नांगोन नोङो, पाप, साला पापि। ओइ, आं नोंखौ सिनायनो हामारालै आब'। बिदि जानला मानला साव होनाङा दै। आरो आं रावखौबो हाबा खालामाखै, आं सिंगोलसो। आं बुंदोंना आंनि नामा खोरोम होननानै। फै, लाजिरोङि मानसि। मा नोङो फिसालाखौबो इसेबो गोसोखांमारा नामा? नों आंखौ सेजे फिसालाखौबो सैमारा? नोंनिनो गथ', मिथिबाय? है, मा जानला मानलालै। थारैनो बे अनसुमा नंमारा गांजेमा गोसोम रानि? माथो नों फट' दिन्थिनाया बेफोरबायदिनो मार, सेम टु सेम। नंगौलै बिनो आब'। ओइ पापि, नोंबो सानसेबाबो फस्थायगोन। आंखौ सिनायै जादों दिनै बियो। माबायदि मानसि? फिसालायानो देलायलांबाय, थेवब्लाबो सानसेबो नागिरफेरा बेयो फिसालाखौनो। हाजारबाबो गावनिनो फिसा, आंखौ जायाबाबो फिसाखौथ' नागिरनांगौना। थेवब्लाबो आं एसे मोजां मोनगौमोन गोसोखौ। सोरबा हिनजावजों मालाय मोजाङै रुजु रुमुयै संसार जाबाय दङ, बिथिंजाय आंसो गोसोखाङै खाङै गाबो आब'। गांजेमा गोसोम रानि, थारैनो बे अनसुमाया जोबोद गाज्रिमार। नों गाबनाङा। नुदोंना, नोंखौ सिनायैसो जाना दिन्थिफ्लादों। ओरैबायदि गाज्रि माने बुंनोनो नाङा। थांसै बेरायनो। माथो गाबबायसो थाखो नोङो? दुखु मोनदों आरो लैथोसि आब'। आंखौ सिनायानो अनसुमाया, आंखौ सिनायानो। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर, दा बेलासे आंनि सेकेन्ड चेनेल अम्बिका कार्टुननि भिडिअखौबो नुगोन दे नोंथांमोना। दा बेलासे हगारनाय जागोन लोगोफोर, 4:30 नङाबा 5टाफोराव। नोंथांमोना पार्ट 15खौ माने बेसेबा बिबाय दङ आरोना। ओमफ्राय आङो, नोंथांमोनाथ' मिथिखागौ, आं माने समखौनो मिलायनो हाला। मोननै चेनेल नालाय, बै मोनसेनिखौ बानायनाय जायो, बिथिंजाय न'नि खामानि। माने जोंहा बिमायाबो ओंखाम संनो हाला नालाय, बेमार जानानै दङ, बेसेबा गोबाव जाबाय हामाखै। बेनिखायनो न'नि खामानिबो मावनांगौ, बिथिंजाय आरो भिडिअखौबो बानायनांगौ। बेनिखायनो समखौनो आं मोजाङै मिलायनो हाला लोगोफोर, भिडिअखौनो मोजाङै हगारनो हाला। आरो नोंथांमोना आंखौबोथ' मिथिखागौ, एसे बेमारि होननानै। माथो बुंबावनो लोगोफोर, बेसे बुंनोबो लाजिलायलाङो। थेवब्लाबो मा होनो, बुंनोबो सानो। मानो होनबा नोंथांमोना नेबाय दं नालाय, मानो भिडिअ हगाराखै होनना बुंबाय थायो नालाय, बेनिखायनो आंबो बुंबाय थायो। दे होमबा लोगोफोर, थाथ'लायदो ना। दा बेलासि नुगोन दै। फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबाय पार्ट 15खौ दा नुगोन।
ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो अम्बिका कार्टुन चेनेलनि भिडिअखौबो मोजां मोनदोंबा नायनानै मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना माथो बुंबावनो लोगोफोर मालाबा रायज्लायनोनो रोङा जायोलै आंबो सानफ्रोमबो भिडिअ बानायबाय थाबासो बारा दद' मद' जाया आरोना लोगोफोर जुदि बिदिनो सानथाम सानब्रै गाहामहालागै भिडिअ बानायालासिनो थाबाथाय बोरैबा थथ' थाथा माने बुंनो रोङि रखम जायो आंनिया दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ